जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि बायदियै खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव जोङो 6थि बर' गोजोन गोरोबथा 2020 बेखौ जोङो फालिनाय जायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे थांखि लानाय दंबावोमोन बेनो जाहैबाय जि 2020 मायथाइयाव 27 जानुवारियाव बर' गोजोन गोरोबथाखौ मावफुंबाय बा खालामबाय दा बिनि माखासे मानि दफाफ्रा दिनै मावफुंनो थाखाय आद्रा थानानै दङ माखासेया दांजायाखै खोब खमा आरो माखासेया दाबो माने मावबाय थानाय जादों खामानिखौ खिन्थु जोबाखै आरो बिनि गेजेराव जेरै गामि सोसननाय आरो लोगोसेनो BKWSC नि गामि नटिफाइ खालामनाय बिनि इलेक्सन बेफोरो जायाखै जाजोबाखै मावबाय थानाय जादों आरो माखासे इनफ्रास्ट्राकचारनि बेलायाव माखासेया कन्टिनिउ दा मावबाय थानाय जादों माखासेया दासिमबो माने कागजे कलमै बेबायदि जानानै दङ दा बेफोर गासै थासारिफोरखौ नायनानै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे थांखि लायो जे दिनैनि बे 27 जानुवारि 2022 सानखालि 6थि बर' गोजोन गोरोबथा सान फालिनायजों लोगोसे भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनिसिम 10,000 पस्ट कार्डआव बे सुक्तिखौ जि स्पिरिटजों खालामनाय जादोंमोन सागान होनाय जादोंमोन बे एखे स्पिरिटखौ लानानै जाहाथे बिनि मोनफ्रोमबो दफाखौ आखरे आखरे मावफुङो बिनि थाखाय मोनसे दाबि खालामनानै पस्ट कार्ड मोनसे हरनाय लाइजाम हरनाय जों मोनसे हाबाफारि लानाय जादोंमोन आरो बेजों लोगोसे 5,000निख्रुइबो बांसिन इमेलनि जुगेदि बे एखे एजेन्डाखौ लानानै बिथांमोनखौ गोसोखांहोफिननाय मोनसे आयदा जों लानाय जादोंमोन दा बे रोखोमैनो दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो पस्ट कार्डनि गेजेरजों भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनो गोसोखांहोनायजों लोगोसे आरो माने सम थानायावनो जाहाथे थाबैनो बे सुक्तिनि जिखिनि दफाफोर दङ बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौनि थाखाय जों लाइजाम लिरना हरनाय जायो।